जों हायनाहाय नायमानै दङ IPF नि किंस डेमनस्ट्रेशन पान्डाव दिनै खुमलुंनि दुगमालि हाटियाव रेलि खायजेक दङ अ रेलियाव फाइमानजाखा IPF नि ताबुकनि मन्त्रि IPF नि प्रेसिडेन्ट आइकेबा सुप्रिमो सारेनसि देब्रमा बबो दिनैनियाव पान्डाव याकुं लामबाय हिमै हिमुं याकुं लामनि हिमुं पान्डाखाय दङ NRC चालु माखायनाय सिएनो बद माखायनाय अबनो सिएनो ब्रं नाया आमाहाय हनैने ब्रं दिनै खुमलुङो बं सिटिं डेमनस्ट्रेशन नि बिसिंति रेलि खायजागै दङ तेबो फाइभ मानजाक दङ र IPF नि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि ताबुंनि SD कर्पोरेशन चेयरमैन सारमंगल देब्रमा आइनहाय फाइभ मानजाक दङ दिनै र मानदाय कन्स्टिट्यूशन नि IPF नि MLA तेबो फाइभ मानजाक दङ IWF नि जेनेरेल सेक्रेटारि Koksopna debroma tebo फाइभ मानजाक दङ जागा IWF नि प्रेसिडेन्ट बाइसिंदु कुना जमाया नरक नाइचंमानो IPF नि तिप्रालेन डिमान्ड नि लगलगी सिएनो नांगिया NRC नो नांगु हुनिने ब्रक तिनि अर खुमलुङो बं सिटिं डेमनस्ट्रेशन पाननि याबनि सिंथि बरगर लामो हिलाइमु पान्दाखाय दङ जतन पालखे जों नाइचंमानो तेबो जयावि नाइचंदि तिनियो अजरानि पान्डानो याकुं लाम हिमाय पान्डानो हामबाय।